हेल' लोगोफोर, दिनै 30 जुलाइनि फुंबिलि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर जथायनानै लाबोदों। दा बे खौरांफोरा मा फैदों जों फारि फारि मिथिलांदिनि। दा बे खौराङाव बारलांनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खोथा दिनैहाय 30 जुलाइ बेयो मोनसे बर'नि दुखुनांथाव सान। अदेबानि जोहोलाव सोमला बसुमतारी बिथांनि जेनाखि थैनाय सान, दा बे थैनाय सानखौ बोसोरफ्रोमबो उदखारि बेरेखा सान हिसाबै फालिनाय जायो। मानो होनबा उदखारिफोरनि आखायाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन 30 जुलाइ खालि। दा बिनि सोमोन्दै बिथां गेदेमानि सोमोन्दै आङो अलरेडि भिडिअ खालामखांखानायबो जाखांखाबाय। अदेबानि जायफोरा रेगुलार नायो बिथांमोना मिथिखाबाय जानो हागौ। दा जायफोरा नायाखै नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बिथाङा मा हाबा मावदोंमोन एबा बिथांनि सुंद' जिउ जारिमिन, दा बेखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। आरो दिनै बेखौ बिथांनि फबनाय जायगा बासुगाव, चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावनि गयबारियाव फालिनाय जागोन थिलेबलेबैनो। दा बेनि उनावहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव दङ कर'ना भाइरासजों आसामाव गासै 29 जुलाइ खालि 4 थैबावदों होनदों। दा बेयाव बिथांमोना सोरमोन नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। श्री बिमल पल, बिनिया काछारनिफ्राय, बिनिफ्राय हेमा देवी तिनसुकियानिफ्राय, डक्टर एस.ए.डब्लिउ हुसैन आरो देबारी कर्मकार बिथांमोना जरहाटनि। दा बेजों लोगोसे बे सानावनो गासै 1348 गोदान केस मोननाय जादों आरो 1214 डिसचार्ज खालामनानै होदों। दा बर्थमान दा दङ टटेल पजिटिभ जालांनाया 36,295 डिसचार्ज 27,832 एक्टिभ 8,368 92 थैनाय आरो 3 माइग्रेट जालांनाय। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन क'क्राझारनि आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव थानाय कभिड-19 देहा फाहामसालिनिफ्राय सासे कर'ना बेरामिया खारखोमादों होनदों। दा बेखौ मैयानो फोसावखानायबो जादोंमोन फेसबुक पेजाव। दा बिथांखौ सुकट मुर्मु 27 बोसोर बैसोनि होननानै बुंनाय जादों। बिथाङा चिरांनि सिङाव थानाय धालिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सान्थिपारानि होननानै फोरमायनानै होनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, जुदि बेबादि कभिड-19 बेरामिया पाब्लिक प्लेसफोराव बेबायदि खारखोमानानै सौहैयोब्ला जोङो जेसेबांखि सांग्रांथि थाया मानो जोंनि थाखाय जोबोद डेन्जारास जानानै फैगोन। दा बिनि थाखायनो सांग्रांथि थानांगौआ जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिन जानानै दंथारो। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन 29 जुलाइ खालि काछार पुलिसा आयेन बेरेखायै सोलिनाय फालांगिरिनि जुनार हमनो मोननाय जादों होनदों। दा बे जुनारफोराव गासै मासे केंगार', माद' मेक्क' जातनि बाथ', बेनिफ्राय 3 खासेव आरो 2 मोख्रा बोखांनो मोननाय जादों होनदों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन आसामाव मैया अदेबानि 29 जुलाइसिम दैबानाजों थैनाया गासै 107 जाहैबाय। मैया सानसेनि गेजेरावहाय बरपेटा, क'क्राझार आरो कामरुपआव 3 थैनाय जादों। बेनिफ्राय गासै दासिम 16,54,984 सुबुङा गाग्लोबजानानै दङ आरो 92,899 हेक्टर हा आबाद मावग्राया दासिमबो खहा जाना दं आरो गासै 1,532 गं गामिफोरा खारनांनानै दासिमबो दङ होननानै आजमानिफ्राय फोसावनाय जादों। दा बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन दिनै 30 जुलाइ खालि नासानिफ्राय मंगल ग्रहआव मोनसे बानायनाय ग्रहसा दैथायहरनो थांखि लानाय जादों। दा बे मिशनखौ मार्च 2020 मुं होनाय जादों। बेयाव गंसे फिसा हेलिकप्टारबो दैथायहरनाय जागोन जायखौ इनजिनिउटि होननानै बुंनाय जादों। बे मिशनजों मंगल ग्रहआव थानाय जिबि थानायफोरखौ नायबिजिरगोन होनदों आरो दंना गैया बेखौ नायबिजिरगोन आरो बै जायगानिफ्राय अन्थाइ आरो हाबो लाबोफानायनि थांखि लानाय जादों होनदों। दा बेखिनिमोन सुंद' खौरांफोरा। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।